सावरायग्रा सारमोनखौ बिथांमोना गावसोरनो सुक्ति खालामनानै गोदोर गोदोर बिल्डिंल' लुबा जाया। गबिन्द सार आरो प्रमद सारमोना जेरैबायदि बिथोनल' होबाय बुंबाय थाबाय केसा जोब्बायल' होनो गैया। दैमा सारखौ सरकार फैनाय लोगो लोगो दिहुनगोन होननानै नाथाय गैया। एनडिबिआइआवनो जोनोम जानाय जोंनि राङापारा सनितपुराव गुरुंजुलि हाजोआव दाबो नोंथांमोना थांनानै नायनो हागोन, जायगा समान जाना दं दाबो। खुलुमबाय बयनिसिमबो। आदाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम जों हरखाबै नोंथांमोनखौ लिंहरनायनि जाहोना बेनो जाबाय जि जोंनि हालामनिनो सासे गोख्रों मावथि रंजालु मोसाहारि बेट्स 31 नि जाय बिथाङा मैया 2:00 बाजियाव कर्टआवहाय तारिख मानिनो थांदोंमोन। बै समावनो बिथांखौ तारिख मानिनो थांनाय समावनो बिथांखौ खादों पुलिसा, ओमफ्राय जोबथेसालियावहाय थिनहरनाय जादों। थ' जोङो सरकारखौ बेखौनो सोंनो नागिरदों जे बुंनो नागिरो जोंनि सिगनेटरिफोर दंमोन जेरै गबिन्द, फेरेंगा, सावरायग्रा सार आरो गोबां लिडारफोर दङ। बिथांमोना जोंनि बे केसनि सोमोन्दै मावबोबाय थादों होनना बुंबाय थादों, नाथाय दिनैसिमबो साक्सेस जायाखै। जेरै मैया हरखाब रंजालु मोसाहारिखौ खानाय जाबाय। बिथाङा तारिख मोनसेल' मारियाखैमोन, जायनि जाहोनाव बिथाङा न'आव लोमजाना दंमोन एबा बेमार जाना दंमोन, बेनिखायनो तारिख मोनसे बिथाङा मारियाखै आरो मैया तारिख मारिनो थांनायावनो हमबाय। थ' गबिन्द सारमोनखौ आं बुंनो खावलायो, बुंनो नागिरो जे केसनि सोमोन्दै बेसेबांसिम आगबारिदों एबा आवगायदों जों मिथिनो लुबैयो। बिदिनो गोबां सेंग्राफोर दङ जोंनि सनितपुर जिल्लायावहाय 20निबो बांसिन सेंग्राफोर दङ जाय बिथांमोना दिनैसिमबो तारिख मारिगासिनो दं। जों बुंनो सानो बे बिथां सावरायग्रा सारमोनखौ बिथांमोना गावसोरनो सुक्ति खालामनानै गोदोर गोदोर बिल्डिंल' लुबा जाया। गोदोर गोदोर बिल्डिं लुदों बिथांमोना, न'फोराव गोदोर गोदोर बाउन्डारि होना लादों। जोंनि एनडिबि लिडारफोरा जायफोर सुक्तिगार दंमोन बिथांमोना खबर लाफैनांगौ, सोंनांगौ जायगानि लिडारफोरजों मा जाना दं मा जाना गैया, नाथाय बिथांमोना खबर लानो गैया, सम गैया। बुंनो सानो थांनाय 5 बोसोराव गबिन्द सारा एबा प्रमद सारा खुगाजोंल' बुंबाय थाबाय केसखौ फोजोबना होगोन होननानै, नाथाय दिनैसिमबो गैया बियो। मानि थाखाय जों बुंनो सानोदि केसफोरखौ जोबगोन होननानै मानो फोजोबासै बिथांमोना? जोंनिल' सनितपुरनिल' नङा, अल आसामावनो सेंग्राफोरा तारिख मारिगासिनो दं दिनैसिमबो, जायनि जाहोनाव बिथांमोननि न'खर संसार सोलिनायाव बहुद प्रब्लेम जाना दङ। जों बुंनो सानो गबिन्द सार आरो प्रमद सारमोना जेरैबायदि बिथोनल' होबाय बुंबाय थाबाय, बेबायदिनो हाग्रामा साराबो दोनलाङा। बिथांखौ जों गुरै खावलायहरो जे बिथाङा जोंनि केसफोरखौ मावगोन होननानै। दिनैसिमबो जोंनि तेजपुर जिल्लायाव जोंनि ढेकियाजुलिनिनो सेंग्रा दङ, आफादनिनो बेरेमा सार, बिथांमोना दिनैसिमबो दङ। केसा जोब्बायल' होनो गैया। जेरै एग्जाम्पल दैमारि सार, रन्जन दैमारि साराबो थिग बेबायदिनो बिथाङा हियारिं जागासिनो दं, बिथांनिखौबो फोजोबनो होनांगौ। आरो हाग्रामा सारा होनगासिनो दं गोख्रैनो इलेक्सननि समाव बुंदोंमोन दैमारि सारखौ सरकार फैनाय लोगो लोगो दिहुनगोन होननानै, नाथाय गैया। सेंग्राफोरखौबो नायनांगौ जाहाथे बे इलेक्सननि समावल' डाटाखौ कालेक्ट खालामनानैहाय लानानै गारना दोनहैया। बेखायनो आसा खालामो जे फैबाय थानाय सरकाराबो जोंथ' सोलिगासिनो दं, बे सरकाराबो जेन गोख्रैनो केसफोरखौ फोजोबना होयो। मुंख्लंफोरनिखौथ' मा बुंबावनो, बुङै बुङै खुगाया साजोब्बाय। जोंनि जायगायाव दाबो दङ 2001आव थैनाय बिथां महेश बसुमतारी, सनारुफा सार, बिजय बसुमतारी, हलंगा गयारी, अभिजित बर' आरो बिदि बहुद दङ। भालुकपुंनिफ्राय लानानै राङापारासिम 34, घटुवा दं, तेजपुर दं, गरामारि दं, बेफोराव थैनाय दं। जाहाथे जोंनि फार्स्ट एनडिबिआथ' इयावनो जादोंमोन ना, राङापारायावनो। राङापारा गुरुंजुलि हाजोआव फार्स्ट बेच, सेकेन्ड बेच, थार्ड बेच ट्रेनिं लाबाय। आरो जोंनि राङापारायावनो मार्टियास गैया होनना बुङो।
दानहरबाय थायो दानजाबाय थायो बे नामफोरा मानो NDBआइयावनो जोनोम जानाय जोंनि राङापारा सनितपुराव गुरुंजुलि हाजोआव दाबो नोंथांमोना थांनानै नायनो हागोन जायगा समान जाना दं दाबो होनबा जोंनि राङापारायाव मार्टियावसो गैयानो नाम हरबाबो दानना हरो नै बिथांखौनो हरबाय आङो खन कालेक्ट खालामना लांबाय थाबाय बिथाङा होयो मा खालामो ज्राब गारना दोनहैयो नामा थ' बिथांनि बिमा बिदा फंबायफोरा बिमाफोराथ' गाबहरबाय थायो दाबो बिनि लोगोआनो जुदि मोनो अभिजित बर'नि लोगोआ मोनबाय बे मोनासै होनबा न' खाथि खाथि मोनाखै मानो जों बेसेबांबा डाटा हरबाय बिसोरनि कालेक्ट खामै खामै गैया दिनैसिमबो गैया बेखायनो आसा खालामो जोंनो दा सोलिगासिनो सरकारा हाग्रामा सारा थाबैनो खालामना होनांगौ लोगोसे गबिन्द साराथ' दाबो रानिं MLA ना दा बिथांमोना मा खालामबाय थायो बिथांमोनाथ' मावनांगौ बड'सा सारमोना गावसोरो MLA जाबाय न' बानायबाय लोगोफोरखौ गोसोखाङा बिदिबा बोरै जागोन जों बेसेबां बुंबाय थानो बुङो खुगा साजोब्बाय जोंहा